नैथि गोथार बाथौ फोरबो बेखौ बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायनि बानजायनायाव दिनैनि बे अक्ट' सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि खुंनो बा बानजायनानै खुंगासिनो दङ। थांखिया जेबो नङा जे जोङो गुबैयैहाय जोंनि थांखि थाखाय बा जोंनि मावनो लानाय जि हाबाफारिफोर बेफोर मोजाङै जाफुंलांनांगौबा गिबियाव जोंहा फोथायनाय मोनसे थानांगोन मानसिनाव। बे फोथायनायानो जाहैबाय इसोरनि फारसे जोंहा सिबिनाय फोथायनाय बे थानांगौ। आरो बे गैयाब्ला जोंनि मावनो साननाय बा जोङो जाय हाबाफारिफोरजों मोगा मोगि जागासिनो दं बा जालांनांगोन बेफोरजों जुजिनानै सौसिलांनांगौबाबो जोङो साननो हाया। ओंखायनो इसोरनि नाम लानानै जोङो जोंनि खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। गुबैयै थांखिया बेनो जोङो जोंनि गेजेराव बर'फोरनि जि मोनसे हालोद बा दिनैनि खौसेथिनि अलखद सम जाय समा जोंखौ दिनै बुंनो थाङोबा जिंगासिहोयो। बेखायनो जोङो लुबैयो बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायनिफ्राय गोजोन खौसेथि आरो जौगाथाय लोगोसे थामोनथा बेखौ बिथा खालामनानै दिनैनि बे खेराइ फोरबोखौ जोङो खुंदोङो। बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाया आरो जोंनि गुदि धोरोमानो बाथौ धोरोमखाय बे धोरोमनि गेजेरजों जोंनि मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथांनि बिथोन बायदियै बिथाङानो दिनै गारजेन बुंनो थाङोबा दिनैहाय जोंनि बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाय मोनफैनाय गुदियाव मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि बिहोमा आरो मोनसेया जाहैबाय जोंनि दानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिहोमा बिथांमोननि थागिदायाव बिथांमोननि जोथोनावसो बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायाव मोगथां महर मोनफैदों जाफुंफैदों जों बेखौ बुंनो हायो। ओंखायनो बिथांनि बोसोन बायदियै जोङो बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाया बानजायनानै दिनैनि बे नैथि गोथार बाथौ फोरबोखौ जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि जोंनि एक्स-BLT वेलफेयार ससाइटि बा बारग' BLT अनसाय आफादनि मावखुलियाव जोङो खुंनो लानाय जादों बा जों खुंगासिनो दङ। बे मोजाङै जाफुंलांगोन। इसोरा जोंनो बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानाय जोङो बर' हारिनि थाखाय बा जोंनि सुबुं माहारिनि थाखाय मोजां हाबा मावलांनो हाथों। जोंनि गोजोन खौसेथिखौ लाखिनानै जोंनि जौगाथाय आरो थामोनथाखौ नोजोर होनानै जों जाय हाबाफारिफोरखौ मावनो लादों बियो इयुनाव मोजाङैनो जाफुंसार जाहैथों बेखौनो इसोरनाव जोंनि आर'ज गाबनाय थाबाय। आरो जोंहा फोथायनाय दं सानसे माब्लाबा मोजां साना जोंहाबो फैखागोन। आरो दा जेराव जों खुंथायाव फैबाय बेयो मोजाङै जाफुंलांनायनि थाखाय जोङो इसोरनाव बा इसोरनि सेराव आर'ज गाबनानै बा इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों बिथांनो सिबिनाय बावनायनि गेजेरजों जोङो हाबा मावनो नाजालांबाय थागोन। बे फोरबोआव साबैसे सुबुङा बाहागो लाफैदों? ओरैनो बिनि अनजिमाखौ आं रोखा बुंनाय नङा नोंथांमोननि नोजोरावबो नुदों। बुंनो थाङोबाथ' 3,000निबो गोबां जानो हासिगौ बा गोबांसिन जानो हागौ। जायखि जाया जोङो सुबुं अनजिमाजों जोंहा बाथ्रा गैया। जि फैदों रायजो राजा जोंना गासैबो जोंनि BTC नि बायजोआव थानाय गासै आफाद माने जिल्लानि आफाद जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जायगा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्राबो बा जोंनि जायगानि बाथ्राखौ बुङोबा बा जोंनि जिल्लानि बाथ्राखौ बुङोबा गासिबो बाहागो लादों। आरो जोङो BTC नि बायहेरायाव बुंनो थाङोबा गासै 22 जिल्ला आफाद बे आफादनिफ्राय फैजोबदों बुङोब्ला बुंनो हायो जोङो। आरो जोंनि जायफ्रा दिनै खुंथायाव दङ बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाय बा बिबान मोननाय बिबानगिरिफोर मावफुं सोद्रोमा बिथांमोन बा जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिजों लोगोसे खुंथायनि जोंनि बर' कसारी अनसाय गाव खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां रमिय नार्जारि, अनिल बसुमतारी, प्रणब बर', महिपाल बर', जयकान्त बर' आरो लोगोसे बिनद बसुमतारी आरो जोंनि खुंथायनिनो लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथांमोन आरो गोबां जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर बुंनो थाङोबा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बर'नि माहारि गौथुमफोर बुंनो थाङोबा जेबो फाराग लायालासेनो ब्रह्म, बाथौ बा दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद आरो बिदिनो एक्स-BLT वेलफेयार ससाइटि, SNDP गासैबो बुंनो थाङोबा खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे बाहागो लादों।